बिटिआर सरकारनिफ्राय दिनै आसाम सरकारनि गामि जौगाखां पंचायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट बिफाननि आसाम रायजोआरि लाइभलिहुड मिशननि गेजेरजों गामियारि ओनसोलनि खामानि मावग्रा आइजो ग्राम सखि सुंद'यै जीएस मावथिफोरनो स्कुटि राननानै होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा एसआरएलएम क'क्राझारनि बानजायनायाव तितागुरि इरागदाव कमिउनिटि सेन्टाराव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों पंचायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट बिफाननि सिङाव थानाय सा 127 ग्राम साखिनि बेंखनाव थानाय पुसो साखि बेंक मित्र केसरि साखि कमिउनिटि रिसार्च सेन्टार बिमा साखि मावफारियाफोरनो आसाम स्कुटिखौ राननानै होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारि आरो उरुप कुमार दे बिथांमोनहा जिखिनि पशु सखी जीविका सखी जिबिलाक आमार ग्रासरुट केडार एसआरएलएমৰ आन्डाৰত কাম কৰি আছে তেখেতসকলক আজি স্কুটি বিতৰণ এটা কাৰ্যসূচী লৈছে গ্ৰাম্য উন্নয়ন আৰু বিশেষভাৱে আমাৰ মহিলাসকলক স্বাৱলম্বী কৰাৰ কাৰণে ভাৰত চৰকাৰৰ বিভিন্ন আঁচনি আৰু অসম চৰকাৰৰ বিভিন্ন আঁচনি এতিয়া খুব এফেক্টিভলি আমাৰ গ্ৰাম্য অঞ্চলত চলি আছে আৰু এসআৰএলএমৰ তৰফৰ পৰা আমাৰ যিবিলাক এছএচজি আছে সেইসকলক বিভিন্ন এক্টিভিটিত নিয়োজিত কৰিছে আৰু ইয়াৰ মূল কাৰণটো হৈছে যে আজি গ্ৰাম্য অঞ্চলত যেটো অৰ্থনীতি এটো লাহে লাহেকৈ বহুত মানে বেয়া অৱস্থাৰ ফালে গৈ আছিল কাৰণ আমাৰ এটা ট্ৰান্সফৰমেশ্যন আহিছে আজিৰ পৰা 25-30 বছৰ আগলৈকে আমাৰ গাঁৱৰ মহিলাসকলে নিজৰ পৰিয়ালৰ বিভিন্ন উৎপাদনৰ কামত জড়িত হৈ আছিল খেতিৰ কামত বুৱা কাটা কামত মাছ ধৰা কামত বিভিন্ন কামত ব্যস্ত হৈ আছিল কিন্তু হঠাৎ এই গোটেই ট্ৰেণ্ডটো সলনি হ'ল ফলত গাঁও অঞ্চলবিলাকত আজি বহুত মানুহে কাপোৰ নবয়ে পশুপালন কৰাটো কমি গৈছে আজি ধান খেতি কৰা বহুত জায়গাত মানে কমি গৈছে ধান খেতি কৰে কিন্তু ট্ৰেক্টৰেদি কৰে মেচিনেদি কৰে সো এইবিলাকৰ কাৰণে বহুতখিনি সমস্যা আহিছিল কিন্তু এতিয়া এসআৰএলএমৰ দ্বাৰাই আমাৰ বিভিন্ন এছএচজি গ্ৰুপবিলাকক বিভিন্ন এক্টিভিটি বুৱা কাটা এক্টিভিটি খেতিৰ এক্টিভিটি আমাৰ পশুপালনৰ এক্টিভিটি এইবিলাক বিভিন্ন কামত নিয়োজিত কৰা হৈছে আৰু তেখেতসকলক চোৱা চিতা কৰাৰ কাৰণে সেই গাঁৱৰ মহিলাসকলক পুনৰ অৰ্গেনাইজ কৰাৰ কাৰণে সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ থ্ৰুৱেদি বিভিন্ন কেডাৰ সৃষ্টি কৰা হৈছে আৰু সেই কেডাৰবিলাকে 24/7 গাঁওবিলাকত থাকি পেলাই গাঁৱৰ মানুহবিলাকক সেই এছএচজি গ্ৰুপবিলাক ক্লাষ্টাৰবিলাকক কেনেকৈ ট্ৰেইন কৰিব কেনেকৈ কোঅৰ্ডিনেট কৰিব এই কামবিলাক কৰিবৰ কাৰণে আজি গভৰ্ণমেণ্টে স্কুটি ইয়াত বিতৰণ কৰা হৈছে আৰু মই আশা কৰিছোঁ যে এই কাৰ্যসূচীৰ দ্বাৰা আমাৰ যিসকলে চাইকেল চলাই পেলাই কাম কৰি আছিল সেইসকলে আজি স্কুটি পোৱাৰ পিছত দুগুণ এনকাৰেজ লৈ পেলাই কাম কৰিব आरो एनबिबिएन आरो बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोनखौ आङो धन्यबाद जासिगोन खौरां लाफैनो थाखाय दिनैहाय जोंनि 167टा स्कुटि राननाय जागोन 167 जिखिनि आगोलाव होनो हायै जिबिलाक कमिउनिटि केडार माने जिबिलाक जोंनि एसआरएलएमनि आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गेजेराव थानाय जे मावफुं सोद्रोमाफोर फिल्डआव मावो बिसोरो जेरै बेंक सखि दङ पशु सखि कृषि सखि बिमा सखि ओमफ्राय मास्टार बुककिपार बेफोरखौ दिनै राननाय जाबाय जे बेखौ रानदों जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ श्रीजुत प्रमद बर' सारा लोगोसे बेजों फैदोंमोन जोंनि इएम श्रीजुत रेवरेवा नार्जारि आरो लोगोसे फैदोंमोन जोंनि इएम बिटिसिनि अरुप दे बिथाङा आरो लोगोसे फैदोंमोन जोंनि मिउनिसिपालिटिनि चेयारमेन प्रतिभा बायद' आरो लोगोसे फैदोंमोन जोंनि बेहाय नुजाफैदों जोंनि प्रजेक्ट डाइरेक्टर डिआरडिए मोजाङैनो खुंफुंनाय जाबाय जिखिनि हक बे जिनिसखौ जाहाथे बिसोरनो होनाय जादों जाहाथे बिसोर फिल्डआव जाहाथे मोजाङै मावो आगोल मावोमोन बिसोरो साइकेलजों बा थाबायनानै जोबोद उसुबिदा जायोमोन दा जाहाथे बिसोरो खम समायाव आरो जाहाथे मोजाङै इजिलि मावनो हायो बिनिखायनो बे स्कुटिफोरखौ बिसोरनो होनाय जादों दायित्वआ जेरै बिमा सखि बिमाया जाहैबाय इन्सुरेन्सनि रिलेटेड जोंनि जेरै गामियाव जोंनि जेसेबां एसएचजिफोर दङ हाउसहोल्ड बिसोरो जाहाथे बिमा सखि खालायनायाव बिसोर हेफाजाब होगोन बेंकजों
आरो जेरै बेंक मित्र दङ बेहाय लन लानायनि खेथ्रआवहाय लोगोसे जोंनि एकाउन्ट खुलिनायनि खेथ्रआवहाय बेफोर बायदि बायदि जेसेबां जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार दं बेफोर खालामनो थाखाय बेंकजों लन मोननाय बा एकाउन्ट खुलिनाय जेसेबाङानो जाथों जेसेबां बेंकजों रिलेटेड दं बेफोरखौहाय आरो एवारनेस होयो माब्रै लन दोननांगौ फैसा दोननांगौ मानांगौ बेफोरनि सोमोन्दै बिसोरो फिल्डआव बुङो हेफाजाब होया बिनि थाखाय बिसोरो जोंनि एसआरएलएमनिफ्राय अनारारियाम मोनो खामानि मावबासो थिग बेबादिनो पशु सखि दं पशु सखि माने लाइफ स्टक जिब जुनारनि खेथ्रआव बिसोरो इभेन जेब्ला भेक्सिनेसन केम्प जायो इभेन बिसोरो सोरबा सोरबा जोंना भेक्सिनबो होनो रोंबाय दा ओमफ्राय जेनेबा जोंनि भेटेरिनारि डिपार्टमेन्टजोंहाय बिसोर जगाजग खालायो जुदि माबाफोर सुबिदा दङबा बे खनानिफ्राय बै खना जेराव रिमट एरियायाव बिसोर थांनो हाया बेखौबो बिसोरो जगाजग खालामना होयो माबाफोर सुबिदा दङबा थिग जेनेकै खिसि सखि दङ बिसोरनि आबादारिनि खेथ्रआव बिसोरो एवारनेस होयो लोगोसे आबादारिजों माबा थानाय सोमोन्दो थानाय जेनेबा एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय माबाफोर सुबिदा दङबा बेफोरखौबो जगाजग खालामना होयो बायदि बायदि बिसोरो ओमफ्राय थिग बेबादिनो मास्टार बुककिपार जेराव मास्टार बुककिपारा जाहैबाय जेनेबा लन मोननाय जेनेबा बुक्स अफ एकाउन्ट्स हिसाब निकास माब्रै प्रसिडिं लिरनांगौ खाथा पत्र बेफोरखौ बिसोरो ट्रेनिं होयो थिग जेनेकै जिबिका सखि दङ जेनेबा ट्रेनिं होनाय माब्रै प्रसिडिं बेफोर मेनटेन खालामनाय मानाय बेफोरखौ एवारनेस होयो आरो बेफोरबादिनो बिसोरो फिल्डआव मावो केडारा टटेल माबा दङ 167 प्लास 129 होमबा बेसेबां जाहैखो औ गासैनोबो होनाय जाबायानो চেৰিমনিয়েল ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰিলোঁ আমাৰ যিমান আমাৰ লাইভলিহুড মিছনৰ আণ্ডাৰত যিমানখিনি ষ্টেক হোল্ডাৰ আছে কেডাৰ আছে আমাৰ বেংক চকী হওক পশু চকী হওক চবকে আমি আমাৰ স্কুটি ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰিলোঁ আমাৰ অনাৰেবল CM প্ৰমোদ বড়ো ছাৰ আৰু আমাৰ অনাৰেবল EM ৰেওয়াৰ নাজাৰী ছাৰো আহিছিলে আৰু আমাৰ ইতিমধ্যে আমি 136টা বেনিফিচিয়াৰীক আমি স্কুটি ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰা আজি প্ৰগ্ৰামটো সামৰিছোঁ 167টা দিয়া হ'ব গোটেই बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन बारा नङा गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन